बबाव थांदों नोमायालाय? गैया आदा। बहा थांदों? जौनि माइरं लायनो थांदों। ए बाजाराव? औ। ए नानि थांनाय दै लायनोसै। र' न हा माथो बहाबा दंहैयो होनना बुंदोंमोन जारौखौ? औ आदा, सुवालकुसियाव जि दानो दंहैयोमोन आं। सप्तासेल' जाफैबाय न'आव फैनाया। ए हा थांफिनला होमबा? थांथ'लिया आदा, आइया हारसिं जायो होननानै हगार हरलियानो। थांनोबो नांलिया, थांथारनाङा। सहरनि बारहावा गुदुं गुसु एखेबारे गाज्रिथार। नुवा खोनाया मा जायो मा बेरो। आरो नोंसोर सिख्ला मानसि बिनि सायाव आरो समायना जाफुथारदों। दा थांनानि सुवालकुसिसो बिबो। जारौ बे बायदिफोराव बारा ओंखारनाङा दे, गामिफोराव बारा थांनो नाङा। हाल साला एखेबारे गाज्रि। दांदुनिया सेंग्राफोरखौथ' आरो दा बुंथारसै। बैदि सेंग्राफ्रा बाइक सलायो, मटर साइकेल। बेफोर गावनि इनकामनि नङा जारौ। खावब्ला सिब्लासो बिसोर, गासिबो बिमा बिफानि सायावसो। बेफोरखौ गोसो होनाङा। आरो सोरबा जुदि एसे माबाफोर सोंदावबायोब्ला गोसो होनाङा दे जारौ दे। आरो फैसा थाखा जुदि नांगौब्ला नोमानो बुंना लाबानो जाबाय। आं हरगोन नोङाना। आं दं। बेसे नांगौ नोंनोलाय? जाथ्र' हाया आंहा। आं थांनोसै दे जारौ दे। औ दे।